खुलुमबाय। Hello Zizila girls and boys, welcome back to my new video. So guys, दिनै आं 9 minute 42 second नि दावराव जानाय समाव नोंसिनि थाखाय 5 minutes 10 second नि मोनसे रोस्ट भिडिअ लानानै फैलायबाय। सो होमबा इसोरनि मुं लानानै भिडिअखौ जागायनोसै। ओम केरी बाबा। तो चलिए शुरू करते हैं। आयौ फाग्लि एथ' आथुरबाय थांनो देलायगासिनो दं नोंलाय? नङाहाय फाग्लि, टाउनाव सोरबा हेन्डसाम साख्रियावला सौदावबाय खोमा, बेखौसो सिखार खालामनो थांनो नागिरदों। दाख्लै नुबोनाय सेंग्राया नङाथ'? नङाहाय मा, बेबा बबे जायगानि आरोबा मा मावो? मा मावनो आब', कन्ट्रेक्टर आरो बड'लेण्डनि। आयौ फाग्लि एथ' आथुरबाय थांनो देलायगासिनो दं नोंलाय? नङाहाय फाग्लि, टाउनाव सोरबा हेन्डसाम साख्रियावला सौदावबाय खोमा, बेखौसो सिखार खालामनो थांनो नागिरदों। बोसोरैखे सेंग्राफ्रा माबा जुनार नामा नों सिखार खालामनो? आरो बे एन्जर साबैसे सिखार खालामबावगोन नोंलाय? हिनजाव सानै गोनां गथ' गोनां हौवाखौ सिखार खालामनानै दाबो गोसोआ थाजिम जायाखै नामा सुवाद नोंना? सोर जाखो बेलाय? मानो लामा गेजेराव गारि लाखियो? टाइम गैयिफ्राव। बिमा खर'खौ उरायोलै गारिजों लामा गेजेराव गारि लाखिनायखौ। हर होसेयावबो खोमा खोनायाखै? आंहा समनि आंखाल। अफिस टाइम जाबाय। लामाया मा हगार? ओइ, आं लामाखौ हगाराबा नों मा खालामनो? बे हेन्जर लामा हगाराबा मा खालामगोन होनदों? बोसोरैखे 9 minute 42 सेकेन्डखौ होगोन लामा हगाराबा, मिथिबाय? मा नों सिख्लाफोरखौ सैया नामा? मोजां मोननायालाय सेंग्राफ्रा गासै सिख्लाफोरखौनो मोजां मोनोलै आब', नाथाय नोंना एसे बेलेग, नोंना एसे जुदा नालाय। नों नकिया भिभ' अप्प'फोरखौबो फसायानो नालाय, आरो नोंनाव नकिया भिभ' अप्प'नि चार्जारानो गोरोबा, मिलाया। नोंना माथ्र' अनलि आइफननि चार्जाराल'सो गोरोबो नालाय, बिनिखायनो एसे नोंखौ मोजां मोननायाव माबा प्रब्लेम फैयो। समझ रहे हो ना? मा गुमै माथो बुस्थुनि सब जाना दं एफा गरम बोथोराव हारसिं थानायखौ बरिं मोनदों गुमै, सोनो मोनैखाय। भाई साहब ये किस लाइन में आ गए आप? बिगुरनि बेबो माबा 9 minute 42 सेकेन्डनि पार्टियावसो दंदांलै, माबा सोनायनि खोथासो बुंलायलांबाय। मा गुमै माथो बुस्थुनि सब जाना दं एफा गरम बोथोराव। बोसोरैखे गरम बोथोराव एम्बु सिथ्र' बायदि दलर थायाबा मा सैमा फाग्ला अरनाय बायदि खारथिंबाय थानांगौ नामा गरमाव? सुतिया साला। बर' फिल्म इन्डास्ट्रियाबो खम नंला दाना, माबा सोनो मोनि 9 minute 42 सेकेन्ड 6 minute 5 सेकेन्ड बायदि बाथ्राफ्रासो सोलिगासिनो दं दाना। एक्टर एक्ट्रेसफोरखौथ' बुंनांलानो। मेरे को तो लगता है बेंचोद जनि सिन्सआबो साननै सानथामबा गावनि माबा इन्डास्ट्रिखौ गारनानै बर' फिल्म इन्डास्ट्रियावसो जयेन जाफैसिगोन बियो। जाबायदि फेसिलिटिखौ बियो गावनि इन्डास्ट्रियाव मोनो, दा बर' फिल्म इन्डास्ट्रियावबो बेबायदि फेसिलिटिखौ ओरैनो मोनगासिनो दंसो, रानलायलायनानै लागासिनो दं गावजों गाव। ये बड़ी अच्छी बात कही आप। ये फागला व्यक्ति चाहिए। ऐसी क्या चीज है जो बच्चों को डरा रही है? हमें शेर को डरा के दिखा। बोसोरैखे बोरायफ्राबो गोरलै गोरलै सिख्लाफोरखौ फाथायनायखौ गाराखै, आरो बुरिफ्राबो माबा दाना एकदम गोरलै गोरलै सेंग्राफोरखौ फासायनोसो लाहांलायबाय। एकदम खोलि जुगनि गेजेरावनो दंथारो जों दाना। आरो बिगुरनि बे सेंग्रायाबो बे 20 mm रडखौलाय बे गुरै हायावलाय मानो गायसननानै लाखो? बिनिखायनो बुङो बिगुर गेदेर गोलाव मानसिफ्रा, बे 20 mm रडखौ जेराव मेरावनो गायसनलाबायना होननानै। जुदि गायसननोबाबो एसे जायगाखौ सार्च खालामनानै सार्च बानायनानै नायग्रो, बबे हाया जायगाया गुरै बबे जायगाया गोरा। बे नङाखि जायगा मोनबानो जायगा नुबानो 20 mm रडखौ बहायगोन। दा 20 mm रडखौ जेराव मेरावनो बहायनायनि रिजाल्टखौ मोनबाय, दा बुरिखौनो लानांबाय दाना बिगुर आंथ' बेखौ साननानैसो सिन्था जाहरदों, जेब्ला बेखौ न'आव लानानै थांगोन अब्ला बिमा बिफाया आफि होननानै लेंगोन ना जामाइजो होननानै लेंगोन? बियो गावनि फिसाजोआनो बे हौवाजों समान, सेंग्राजों समान दंदां बिगुरनि। बिनिखायनो भेरि केयारफुल गाइस, जेराव मेरावनो 20 mm रडखौ बहायलाबायनाङा, नङाबा बिबैजों समान बिमाजों समान हिनजावखौनो हाबा लानांगोनबो, जनांगोनबो। ऐसे लड़कों ने ना जेंट्स का नाम बिगाड़ के रखा है मार्केट में।
स' गाइस होमबा दिनैनि थाखाय एसेनोसै लोगो मोनफिनगोन थाबैनो गुबुन मोनसे भिडिअआव जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा भिडिअखौ लाइक बानाय लोगोफोरनो शेयार बानाय आरो भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो दाबाव लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब बानायाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब बानायनानै ला आरो खाथियाव थानाय घन्टानि सावगारियाव बुनानै अल नटिफिकेसनाव सेट खालामनानै ला मानोना आं जेब्ला नोंसिनि थाखाय गोदान भिडिअ आपल'ड बानायो अब्ला बयनिख्रुइ सिगांसिन नोंसोरो नुनो मोननायनि थाखाय बाय बाय सी यू भेरी सुन थैंक्स फॉर वाचिंग।